आरो बर' हारियाव दिनै मिसगाइड आरो मिसलिड खालामग्रा सुबुंनि संख्या बांनायनिफ्राय बांलांगासिनो दं जे टाइम बाउन्ड एकर्डा इमप्लिमेन्ट जायाबा बा फैबाय थानाय विंटार सेसनाव जुदि बे पास जायाबा आरो बेखौ पास खालामनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आन्दलन खालामगोन होननानै जोङो दिल्लीयावनो मेडियायाव बुंना फैदों हम सेक्रेटारि बिथांखौबो खावलायनानै फैदों गिरि खोरोमदाव औवारि गाहाय नेहाथारि खनिन बसुमतारी लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो जोंनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी जों जयै थांनाय 9 अक्ट'बराव जालांनाय जोंनि एक्सटेन्डेड एग्जिकिउटिभ मेल दुलाराय बर' फरायसा आफादनि रङियानि हरदत्त भिरदत्त भवनाव जायफोर थांखिफोरखौ जों आजावनाय जादोंमोन बेखौ गुवारै आरो गेबेङै बुंफोरनो थाखाय खेंफोरथि होनो थाखाय जोङो बे प्रेस मिटखौ दिनै लिंनाय जादों गुबै बाथ्राया जाहैबाय जे सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जाम जोंहा बे एग्जामनि बर्डबो दङ बिथांमोना आलादायै माखासे खोथाफोरखौ बुंगोन बे देग्लाय बोसोरनि 2025 नि CTSE क्लास 9 आरो 10 नि बर' मिडियामनि थाखाय जि जोङो कन्डाक्ट खालायो फैगौ 14 डिसेम्बराव बेखौ खुंनो थाखाय जोङो थांखि आजावो नैथि बाथ्राया जाहैबाय जे बिटिआर आरो कार्बि आंलं सिक्सिडुलनि बायजोआव बर' कसारि ओनसोल आसामाव सिक्सिडुलनि बायजोआव स्पेशल टेट बर' मिडियामनि थाखाय एलिमेन्टारि आरो सेकेन्डारि खुंनो थाखाय आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर मनज पेगुजों जों सावरायदोंमोन आरो बिथाङा जोंनिफ्राय मोनसे सेंसन नागिरदोंमोन बे सेंसनानो जाबाय जे सिक्सिडुलाव थाखानाय केन्डिडेटफोरखौ बाद होनानै बर' कसारि काउन्सिल ओनसोलनि बा सिक्सिडुलनि बायजोनि केन्डिडेटफोरनि गेजेरजोंनो स्पेशल टेटखौ कन्डाक्ट खालामनाय जाथों मानो होनोब्ला सिक्सिडुलाव अलरेडि बिटिआरआव बा गुबुन गुबुन जायगायाव गोबां टेट क्वालिफाइड केन्डिडेट दङ आरो मा जायो जे बिटिआरआव रिक्रुटमेन्ट जायोबा बै जायगानि पस्टखौ बिथांमोना गारना फैनानै माने रिपिटेडलि बेयाव एपइन्टमेन्ट होनो गोनां जायो जि सिस्टेमाव गोबां माने गोनो गोथो बा सिस्टेमनि गोबां खेलिमेलिनि थासारि फैयो बेखायनो जोङो थांखि आजावदों जे सिक्सिडुलनि बायजोआव थानाय केन्डिडेटफोरखौनो स्पेशल टेटआव एटेन्ड खालामनो होनायनि जि मोनसे थांखि बे थांखिखौ जों आजावो थामथि खोथाया जाहैबाय गुबुन बोसोरनि बायदि आन्डार 13 बयज आरो आन्डार 15 गार्ल्स माने बर' जायफोर यां प्लेयार बिथांमोनखौ जे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट आरो आन्डार 15 गार्ल्स फुटबल टुर्नामेन्टखौ फैगौ नभेम्बर दानाव दुलाराय बर' फरायसा आफादा गासै जिल्ला आनसलिकआव जिहेतु टीमा अलरेडि सेलेक्शन जानानै सेन्ट्रेल लेभेलाव गेलेनांगौ बेखौ जों खुंफुंनो थाखाय थांखि आजावबाय जोङो जोबोद खाफालनि बाथ्रा होनना बुंनांगोन गोजोनथाव खौरां बड'फा FC जोंनि आन्डार 13 जि बयज बे टीमनि सेलेक्शननि उनाव स्टेट लेभेलाव बड'फा FC मुङै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे क्लाब रेजिस्टार खालामनानै जोङो गेलेहोदोंमोन आरो बेयाव बादायलायनायाव बाहागो लादोंमोन आरो बिनि उनाव बड'फा FCआ अल इन्डिया फुटबल फेडारेशननि देग्लाय बोसोरनि आई लीग बे आई लीगआव बिथांमोना क्वालिफाइ जादों गेलेनो थाखाय नेशनेल लेभेलाव आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि एटेम्पनि फार्स्ट साक्सेसफुल मोनसे रेकर्ड होनना जों बुंनांगोन फार्स्ट टाइमनि थाखाय आन्डार 13आ आई लीग माने एबसुनि इनिशिएटिभआव जोंनि जायफोर यां फुटबल प्लेयार बिथांमोना गेलेनो मोनगोन दुलाराय बर' फरायसा आफादा बर' गोजोन गोरोबथा 2020 बे गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ आखरे आखरे मावफुंनांगौनि थाखाय जों थांखि आजावदों आरो बेबायदियैनो थांनाय 5 बोसोराव माखासे दफाया मावफुंजाबाय 60 खान गामि सोनाय जाबाय 10 खान माने कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाबाय आरो बर' रावखौ आसामनि लोगो सरकारि राव महरै थिसननाय जाबाय मर्यादा होनाय जाबाय बिनि अनगायैबो माखासे इमप्लिमेन्टेसन माखासे खामानिफोरा जाबाय दा गुबै जाय बे दफानि जि मेन पइन्ट्स दङमोन 125 माने कन्स्टिट्यूशनल जि एमेन्डमेन्ट 6 शेड्यूलनि आरो आर्टिकल 280 नि जि एमेन्डमेन्ट भारत सरकारनिफ्राय थोंजों बिटिआरआव बा सा सानजा भारतनि 10टा 6 शेड्यूलाव फान्ड फैनांगौ पुँजी फैनांगौ आरो 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों आथिखालनि बिटिआरनि बिटिसिनि 40टा समस्तिया 60टा जानांगौ
बेयाव 39टा साबजेक्टआ 47 जानांगौ आरो जिखिनि जोंनि पावार जिखिनि जोंनि क्षमता बियो बारायनांगौ बे 125 एमेन्डमेन्टआव अलरेडि लिरखानाय दङ रोखा रोखायै दा बेखायनो 125 एमेन्डमेन्टखौ पास खालामनांगौनि थाखाय फैबाय थानाय विंटार सेसन डिसेम्बराव जानो गोनां बे पार्लियामेन्ट सेसनाव जिकुनु बिनिमयाव पास खालामनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा भारत सरकार आसाम सरकार भारतनि नखर बिफाननि मन्त्रि अमित शाह बिथांखौ होम मिनिस्टार बिथां आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथां दुलाराय बर' फरायसा आफादजों ट्राइपार्टाइट टक जोङो दाबि खालामदों आरो जों प्रस्ताब लादों बेजों लोगोसे बे जि एकर्डनि जि दफाफोर दङ एसटि हिल मर्यादा होनांगौ कार्बि आंलंनि बर'फोरखौ लोगोसे बर' कसारि काउन्सिलखौ पूर्णांग मर्यादा बेयाव बिसायख'थि खुंनांगौ समस्ति दानांगौ गामि नटिफाइआ दाबो आद्रा जानानै दङ आरो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन कलेजा माखासे जाबाय माखासे दंबावो माखासे स्कुल दंबावो बेखौ फुल फ्लेजेड खालामनांगौ फरेस्ट राइट एक्टनि बाथ्रा आरो लोगोसेनो गामि थिसनबावनांगौ सनितपुर बिश्वनाथ आरो बिटिआरनि बिटिसिनि खोलाहा थानाय बे गासै दाबिफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा रेलि फर एकर्ड इमप्लिमेन्टेसन जोङो अक्ट'बर मासनि नैबे अक्ट'बरनि लास्ट पार्टिं जों गासिबो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव आसाम नाङै जों लागोन थामथि खोथाया जाहैबाय जे गोदान दिल्लीयाव भारतनि नेशनेल केपिटेलाव जोङो डेमनस्ट्रेशन हाबाफारि पार्लियामेन्ट सेसननि सिगां सिगां बेखौ कार्यकरि खालामनायखौ दाबि खालामनानै गोदान दिल्लीयाव मोनसे जोङो डेमनस्ट्रेशन हाबाफारि लानो नागिरदों आरो नभेम्बर दाननि लास्टआव जोङो धर्ना काम डेमनस्ट्रेशन बे हाबाफारिखौ जों गोदान दिल्लीयाव लागोन जों बयबो बुजिनाया क्लियार जानांगौ जे 5 बोसोराव माखासे एकर्डआ इमप्लिमेन्ट जाबाय माखासे आद्रा दङ आरो जों टाइम बाउन्ड एकर्ड इमप्लिमेन्टेशननि खोथा बुंदों बावैसो बिटिसिआव बिसायख'थि जालांबाय गोदान सरकार फैबाय हाग्रामा महिलारि मानगोनां बिथाङा दा बिटिसिनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार आरो रिहन दैमारि बिथाङा डेपुटि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार गोदान सरकारखौ जों खावलायगोन जे 125 एमेन्डमेन्ट जि पास खालामनांगौनि थाखाय आरो बाकी एकर्ड इमप्लिमेन्टेशन खालामनांगौनि थाखाय जिहेतु 2020 नि एकर्डआव बिथाङाबो सासे विटनेस सिगनेटरिमोन माने साखी हिसाबै बिथाङाबो सागान होदोंमोन आरो 2019 आव 125 एमेन्डमेन्टखौ राज्य सभायाव प्लेस खालामनाय जादोंमोन जोङो मिथिगौ जे बिथांमोनाबो बिनि फारसे समर्थन दङ आरो बेखायनो 125 एमेन्डमेन्ट पास खालामनायनि बेलायाव समस्ति बांहोनांगौ पावारखौ बांहोनांगौ स्टेटासखौ बांहोनांगौ एरियाखौ बारायनांगौनि बेलायाव हाग्रामा महिलारिनि गोदान सरकारा एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय जाहाथे समर्थन होगोन खामानि मावगोन बे खोथाखौ जोङो हास्थायबाय आरो जोंनिफ्राय खावलायनायखौ जोङो लाखिबाय बेयाव गोनो गोथो जेबो बुजिनांगौ गैया जे 125 एमेन्डमेन्ट बे एमेन्डमेन्टआ भारत सरकारनि एक्टियारनि मेटार बेयाव आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनि कुनु एक्टियारनि मेटार नङा आसाम सरकारा बेयाव समर्थन होगोन खावलायगोन बिटिसि सरकारा बेयाव खावलायगोन समर्थन होगोन किन्तु बेयाव आसाम आरो बिटिसि लेभेलाव बेखौ सावरायनांगौ आरो बेखौ लानानै जोंनियाव भुल बुजाबुजि जानांगौ गोबाङानो बुंनो नागिरो गोदान सरकार फैनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा धर्ना होनो नागिरदों आन्दलन खालामनो नागिरदों बे सिद्धान्तआ थांनाय जुलाइ आरो आगस्ट दानाव लाखानाय 6 जुलाइआव आसामनि माने चिफ मिनिस्टारखौ जों लोगो हमदों सावरायदों जों दाबि होदों 8 जुलाइआव कृष्ण मेनन मार्गआव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ लोगो हमदों जों खावलायदों दाबि होदों आरो 6 आगस्टआव 1 मासनि उनाव भारतनि नखर माने नेहाथारि होम सेक्रेटारि गोविंद मोहनखौ जों लोगो हमनानै जों बुंदों जे टाइम बाउन्ड एकर्डआ इमप्लिमेन्ट जायाबा बा फैबाय थानाय विंटार सेसनाव जुदि बे पास जायाबा आरो बेखौ पास खालामनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आन्दलन खालामगोन होननानै जोङो दिल्लीयावनो मिडियायाव बुंना फैदों होम सेक्रेटारि बिथांखौबो खावलायनानै फैदों आरो बियो इलेक्शननि बिफोर इलेक्शननि जोंनि सिद्धान्तखामोन आरो दा इलेक्शन जोबखांनायनि उनाव नर्मेल सिचुएशन फैनायनि उनाव गणतान्त्रिक पन्था शान्तिपूर्ण पन्थाजों दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्ड सिगनेटरि आफाद हिसाबै एकर्डखौ 100% मावफुंनानै जोंनि 6 शेड्युल आरो बर' हारिनि गासै गांनाय उखैनाय आसामाव भारतआव थानाय बड'लेण्डआव थानाय बर' हारिनि गांनाय उखैनायखौ एसपिरेशनखौ मावफुंनो थाखाय
जोङो बे गणतान्त्रिक पन्थाखौ जों लानो थाखाय आवगायदों बेयाव कुनु माने भुल बुजाबुजि कनफ्लिक्ट जानो गोनां गैया आरो बेखौ लानानै गोबाङानो मिसगाइड मिसलिड खालामनो नागिरो आरो बर' हारियाव दिनै मिसगाइड आरो मिसलिड खालामग्रा सुबुंनि संख्या बांनायनिफ्राय बांलांगासिनो दं